नो आङो गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आरो आदामोनखौबो गासैबो होनायनि थाखाय साबायखर आरो जोंनि EM सारखौबो जाय आंखौ हांख्रायहरदों, बिथांनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर। बेयाव सौफैनो हानानै आङो बिराद गोजोननाय मोन्दों। जायगाफोरखौ नुयोब्लानो गोसोआ मोनसे गोजोननाय फैयो, बिराद मोजां मोनदों। नोंथांमोनाबो फैनो हागोन, नायफैनो हागोन, बिराद मोजां जायगाया। दिनै नोंथांखौ लेंहरनायनि गुबै जाहोना मा? बेयाव आंखौ लिंहरनायनि गुबै जाहोना बेखौथ' आं मिथिला। सारा हांख्रायहरबाय, हांख्रायहरनायनि थाखाय आंबो सफैनो हाबाय, बिराद गोजोननाय मोनबाय। माबाफोर स्पेसियेलि? स्पेसियेलि सारा आंखौ मोसा मुभि जाय नैबे 2023आवहाय मोसा सावथुना ओंखारदोंमोन, बे मोसा सावथुनावहाय सारा स्पेसियेलि मोजां मोनदों आंनि फाव खालामनायखौ बा जोंनि सावथुनखौहाय बिराद मोजां मोनदों। स्पेसियेलि बिनि थाखाय सारा आंखौ इनभाइट खालामदों जानांगौ। स' दिनै स्पेसियेल भेलेन्टाइन डे, बेनि थाखाय नोंथांनिफ्राय मा थागोन? भेलेन्टाइन्स डे बेखौथ' जोंनि बर'फोराव बुंनो थाङोबा मानिया नङा होनबा? बेथ' बेनि सायाव आङो जेबो बुंनो थांला। अब्लाबो दिनै लाइमोनफोरा बिराद माने ओंखारबोदों, जिहेथु नुदों, बिथांमोननिसिम खावलायनाया माबा मोनसे? गावबागाव मोनसे आं बिनि सायाव जेबो बुंनो थांला। माने दिनै जिहेथु सरस्वती बिमानिबो फुजा, बे बेलायाव लाइमोनफोरनि थाखाय मा खालामो? औ, दिनै आइ बिमा सरस्वती फुजा, बेवहाय बयबो दाथ' टाइमाबो जाबाय, फुजायाबो जोब्बाय, आंबो फुजा खालामनानै फैबाय। दिनै फरायसाफोरनि गोथार सान नङा होनबा? फरायसाफोरनि मोनसे आवगायनायनि मोनसे एसे थाबथानो नागिरबाय। फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां दिन नङा होनबा दिनै? स' आंनि थाखाय बिराद मोजां दिन। आङो स' दिनैनि दिनाव बिराद खुसि आरो बेयाव सौफैनो हानानै स्पेसियेलि बिराद खुसि। आंनि दिना दिनैनि थाखाय बिराद मोजां, आं बेखौनो बुंबाय। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।